भिडिअ शेयर खालामनो सानदों माने दा सम बेबिजोंनो बेस्ट नालाय एभ्रि डे एभ्रि आवर एभ्रि मिनिट होनबाबो जायो एभ्रि सेकेन्ड बेबिजोंनो थाबाय थानांगौ नालाय ओमफ्राय भिडिअसफोर बानायनो टाइम मोना ओमफ्राय आङो जेनेबा टाइम टेबोलफोरखौ बांद्राय एडजास्ट खालामनो रोङाखै दाबो बेबिजोंहाय ओंखायनो आङो भिडिअसफोरखौ लाबोनो रोङाखै ओमफ्राय नै दिनैहाय जोङो बेबिखौ फार्स्ट टाइम बेरायहोनो नागिरदों बेबिया फैनानैहाय बाहेरायाव थांखांबाय जेनेबा माबानाव थांदोंना क्लिनिकआवनो गावनि पिडियाट्रिकनाव थांबाय ओमफ्राय बिदि बेरायनो जों लांफेराखै दिनैहाय जों बेबिखौ बेरायहोनो लांनो नागिरदों नै उन्दुगासिनो दं बेबिया ओमफ्राय जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा नायलांबानो जाबाय गोबावथ' नङा बिदिनो दसेनि थाखायल' लांगोन जों बेबिखौ बाहेरायावहाय नायलांदो नोंथांमोना ना ओमफ्राय नै आंहा बेड लाक जालायबाय माने बेरायहैनानै नेक्स्ट डेनिफ्रायनो बिराद गगा मोनबाय ओमफ्राय नै गाराङाबो थसेब जाजोब्बाय ओमफ्राय आङो भिडिअखौ बानायगोन होननानै भिडिअखौ बानायनो मोनाखै माने बिथिं गाराङाबो मोजां जाया नालाय ओमफ्राय गारां मोजां जानायखौ नेगासिनो दंमोन आङो ओमफ्राय दासिमबो मोजां जायाना ओंखायनो आं बानायथारबाय आरो नै ओमफ्राय जोङो फैनानै लामायावहाय बेवाइनि पेट्रल पाम्पआवहाय थाव सोबाय ओमफ्राय जेब्ला जों बेरायहैदोंमोन बे समावहाय जोंना फेमिलि मेम्बार्सफ्रा गासिबो गुवाहाटियाव दंहैयोमोन आरो बाबानि बिनानावनि न' मुखुलि खालामदोंमोन नालाय बेहायनो दंहैजोबोमोन जोंहा बेबि गोनांखाय सहैयासै दा बाजैमोनाबो दंहैयो नालाय जोंनि मामि बाबा गासैबो ओंखायनो नानियाबो न'आव हारसिंखाय जों बेखौबो लांफानोसै होननानै लांफैदों नै ओमफ्राय जोंहा दिनैहाय बेरायनाया माने लामाल' जागोन आरो नानियाबो उन्दै नालाय ओंखारनोबो हाया ओंखायनो लामा दा जुदि नोंथांमोना नायनानै मोजां मोनोब्ला नायलांबानो जाबाय जोङो गौरां गार्डेन मोनबाय नै मानसिफ्रा बिराद बेरायफैयो ओमफ्राय जोङो हाबथ'ला दिनैहाय मालाबाफोर हाबनाय जायोबा नोंथांमोनजों शेयार खालामफिनगोन ओमफ्राय नै बिथिं कालचारेल कमप्लेक्स दङ ओमफ्राय नै बिथिं ससे फैनानै रियेलिटि पाब्लिक स्कुल मोनबाय दा जोङो बिथिंनो हाबबाय नै नायलांबानो जाबाय नोंथांमोना जोङो सफैबायानो नै जोङो एकदम बिथिं लास्टथिं फैदों आरो ओमफ्राय फैनानैहाय दसे फट' लाबाय भिडिअ लाबाय ओरै थाबायनानै बेरायबायनो नायलांबानो जाबाय ओमफ्राय जोङो एसे बेलासियावसो ओंखारखादों नालाय ओमफ्राय मोनाबायबो ओंखायनो जों बांद्राय लेट खालामासै थाब ओंखारबोबाय जोङो ओमफ्राय नै न'आव जाहैनो होननानै दाउ एसे लाबाय ओमफ्राय फैफिनबाय आरो न'आव दा आं दिनैनि ब्लगखौबो बेयावनो दोनथ'नोसै नोंथांमोनखौ नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनसिगोन बाय नायदो दसे आरामनो जाबो